खुलुमबाय आं सुक्रेश्वर बसुमतारी प्राइम 24 हेडलाइन्सआव गासिबो नायगिरिफोरखौ बरायहरबाय। बे समाव जोङो मोनसे सावरायलायनाय हाबाफारि लानो सानदों। धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि शिबराम बसुमतारी सारजों दिनै जोङो माखासे बाथ्रा सावरायगोन। जों मोनथिखायोदि दाखालि 6 जुन दाननि 6 खालार खालि सेबाया ओइचएसएलसि आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। बे ओइचएसएलसि आनजादनि सोमोन्दै दिनै जों माखासे बाथ्रा सावरायगोन। दानिया सारनिफ्राय गिबियाव बेखौनो मोनथिनो लुगैगोन जे नोंथाङा बे 2020 मायथाइनि ओइचएसएलसि आनजादनि सायाव नोंथाङा मा फोरमायो नोंथांनिफ्राय? गिबियाव आं खुलुमबाय। गिबियाव आङो प्राइम टाइम्स 24 हेडलाइन नोंथांमोनखौ आं बरायग्रोबाय। थांनाय 6 अक्ट'आव जे मेट्रिक आनजादनि उथ्रिनाय हारखौ फोरमायबाय, बेखौ जों बयबो नुबाय। बे हिसाबै जों बयबो मिथिखाबाय जे जोंनि बर'फोरनि जिथु एडुकेसन सिस्टेमाव जोंनि बर' माहारिनि जिथु फरायनाय हार, बे हारा बेसेबां गोजौआव थांदों आरो बेसेबां गाहायाव फैदों, बेखौ जों बयबो मिथिगौ। आरो बेखौनो नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा एंगारनो हायै नांथाबनानै दिनै सोलोंथाइखौ लानानै खामानि मावबाय दङ। आरो बे सोलोंथाइखौ जिबायदि दुलाराय बर' आफाद हिसाबै नांथाबदों, बेबायदिनो जों फिथाइखौबो मोनबाय दङ। आरो बेनिफ्राय साबसिन हारा जों मोनबावनो लुबैदों। आरो बेनि थाखाय जोङो एंगारनो हायै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नाजाबाय थाबाय थागोन बर' हारिनि थाखाय। दा खोथाया जाहैबाय मा, ओरैनो एज ए हल जुदि आसामनि खोथाखौ नायोब्ला एसे मोजां, आरो बर' हिसाबै नायोब्ला मोजांब्लाबो जों एसे गाहायाव दङ। मानो होनोब्ला दिनै थांनाय बोसोराव दिनै टप 10आव सासे दंमोन जोंहा बर'आ, नाथाय दुखुनांथाव खोथाया जाहैबाय मा, देग्लाय जोंहा टप 10आव मोननो हायाखिसै 2-3 नाम्बारनि थाखायनो। आसा खालामदोङो फैगौ समफोराव टप 10आव जोंनि बर'फ्रा बर' बिजोंनिफ्राय जों मोनहोनो हागोन। बिनि थाखाय दुलाराय बर'सा आफाद हिसाबै थांथै बेखौ नाजाथाबबाय थागोन। माने सार, धेमाजि जिल्लायाव ओइचएसएलसि आनजादनि रिजाल्टआ माबोरै जादों, बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? धेमाजि जिल्ला हिसाबै होनबाथ' थांनाय बोसोरखौ नायोब्ला देग्लाय गोबां खम। बेनि थाखाय आंबो स्पेसियेलि दुखु मोनदों दुलाराय बर'सा आफादनि धेमाजि जिल्लानि आफादगिरि हिसाबै। मानो होनोब्ला दिनै जोङो जिबायदि दिनै लुबैदोंमोन बा सानदोंमोन, बेबायदि जों फिथाइखौ मोननो हायाखै। आवगोलनि रुजुनायावथ' देग्लाय गोबां खम। दिनै दुखुआ बेखौनो नांदोङो, बेनि दायनिगिरिया सोर जागोन दा? सोरगिदिं नायोब्ला जोङो दायनिगिरिया जोंना बयनावबो दङ होननानै जों साननांगोन। मानो होनोब्ला दिनै बेहाय जोंनि समाजनि खोथा, समाजनि बेबस्था, जोंनि फोरोंगिरिनि बेबस्था, स्टुडेन्टनि, जोंनि धोरोम खान्थि, जोंनि रांखान्थि बेबस्था, बे गासैजोंबो सोनारना थाबाय। दा जियानो जा, बेखौ जोङो सालिजारि नायनानै जोंनि बे समाजनि इडुकेसनावनो जा, जिखुनु लाइनावनो जा, जों बोरै लांगोन, बेखौ बयबो जोंनि बर' सुबुंफोरा सिन्था खालामनांगोन, साननांगोन। बेहाय दुलाराय बर'सा आफादाल' साननांगौनि खोथा गैया। बेहाय दुलाराय बर'सा आफादजों लोगोसेयैनो थुनलाइ आफाद दङ, आबोफ दङ, दिनै गुबुन गुबुन धोरोम दङ, दिनै राजखान्थि दङ, राजखान्थिगिरि दङ, जोंनि बर'फोरनि गुबुन गुबुन आफादफोर दङ। बे गासैबो आफादफ्रा दिनै सोलोंथाइखौ लानानै एंगारनो हायै खामानि मावनांगोन। नङाब्ला जों दिनै धेमाजि जिल्ला हिसाबै जिबायदि दिनै भुगिना दङ, बा थांनाय समनि रिजाल्टखौ नायनानै देग्लाय माबायदि खम जादों, बेखौ नोजोर होनानै जोङो मोजां सिन्था खालामनांगौ दङ। बिनि थाखाय जोङो दा हाबाफारिखौ मोजां लानांगोन। बेयाव जोङो ओरैबायदि माने सानदोङो, सानजारि नोगोर एस बि बड' गोजौ फरायसालियाव देग्लाय दंमोन 125 जन स्टुडेन्ट। बेनि गेजेराव सानैल' फार्स्ट डिभिजन, आरो सेकेन्ड दङ एहाय 20 आरो थामथियाव दङ 52, आरो बेहाय फेलबो जादों 51। दा बेहाय जोङो एसेबां स्टुडेन्ट थानायनि गेजेराव सानैल' फार्स्ट डिभिजन मोननो हानाया बिराद दुखुनि खोथा। आरो बेहाय 50 गथ'आनो बेहाय फेल जादों। आरो बिदियैनो नोङो दिनै थांनाय जुलाइ
UNB बर' हाइ स्कुलावबो टटेल 52 स्टुडेन्ट दङ बेनि गेजेराव 5 फार्स्ट डिभिजन 37 सेकेन्ड आरो थार्डआ जाहैबाय 12 बेनि गेजेराव 3 फेल बिदिनो फेलबो दङ आरो लोगोसे बगरेगुरि UN एकाडेमि थाबाय बेहायबो देग्लाय फार्स्ट जादों बेहाय सासेल' फार्स्ट डिभिजन बाखि बिदिनो जालांबाय थाबाय आरो दिनै गगामुगनि नोलोबारि मिंमां नोलोबारि बड' हाइ स्कुल बेफोरबायदियावबो थांनाय समफोराव बिराद मोजां रिजाल्टमोन देग्लाय 6 बेनि गेजेराव 93 स्टुडेन्टआ बेहाय आनजाद होदोंमोन बेनि गेजेराव नोङो 6 फार्स्ट डिभिजन आरो बेहायबो 13 फेल थांनाय समफोरखौ नायोब्ला देग्लाय बिराद दुखुनांथाव खोथा बेहाय मोनसे मिशन लानांगोन स्टुडेन्टफोरखौ जों बोरै फोरोंनो हायो आरो फोरोंगिरि बिथांमोनखौ खावलायगोन आङो बयखौबो बेयाव जोङो फोरोंगिरि हिसाबै जोङो गथ'फोरखौ बा स्टुडेन्टफोरखौ फरायसाफोरखौ जों बोरै फोरोंनांगौ बेखौ मोजां दायथ' लानाया गाहाम बेहाय दङ बेनि गेजेरावनो गोबां मोजां फोरोंगिरि दङ आरो बेनि गेजेरावनो जोङो गोबां फोरोंगिरिनि गेजेरावबो जोङो माखासे गोसो होयै बायदिखौ जों नुयो बेहाय जोङो माखासे खोथाखौ स्पस्ट' बा रोखा बुंनांगोन जे दिनै आं सासे फोरोंगिरि हिसाबै सासे फरायसाखौ रोङिखौ आं बोरै फोरोंनो हायो बेखौ मोजाङै नोजोर होनांगोन लोगोसे जों गार्जेननि खोथा थाबाय गार्जेनाबो दिनै हगारना होबा जानाय नङा दे आंनि गथ'खौ आं सासे मानसि खालामनांगौनि सार्थआव आं गथ'खौ बोरै नोजोर होनांगोन बोरै आङो बिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनांगोन आं बोरै बिनि गथ'नि फिउचारखौ बोरै नायगोन बेखौ मोजाङै गोसो होनानै जोथोन लानायनि गोनांथि दङ आरो जोंनि समाज बेबस्थाफोरखौ नायोब्ला जों दिनै नुयो जों गोबां हाबाफारिफोराव जों बुंबाय थायो जे लोंनाय जानायनि खोथा बेरायनायनि खोथा गोबां जोंनि परिबेकखौ लानानै दिनै जोंनि स्टुडेन्टफ्रा दिनै नायोब्ला जों बेखौ बुंबाय थायो दे सिगारेट सोबनाय गान्जा सोबनाय जुमाय लोंनाय बायदिसिना देनद्राय सोबनाय बेफोर दिनै जालागासिनो दङ बेखौ जोंनि समाज बेबस्थाफोरा बेखौ नोजोर होनांगोन औ सारा फोरमायनाय बायदिबाथाय माने देग्लाय जेसेबांखिनि आनजाद होदोंमोन SSLC आनजाद होदोंमोन बेनि माने 55निफ्राय 60 जौखोन्दो फरायसाफोराल' उथ्रिनो हादों आसलथे बेखौ एसे सिगाङाव सारा फोरमायखाबाय जे मानि थाखाय जोंनि फरायसाफ्रा बेबायदि जादों दा जोंनि जा थांखि दिनैनि जा सावरायलायनायनि थांखि जों फरायसाफोरखौ माबोरै जौगाहोनो बिसोरखौ मोजां लामायाव बा गावबा गावनि इयुनखौ दानो हानाय माबायदि खालामना होनो बेनि थाखाय सारा मा बुंगोन बेनि सोमोन्दै बेयावथ' बेखौनो बुंबाय जे स्टुडेन्टफोरा फरायसालियाव बेसेबां एटेन्ड जायो दा बेखौ जोङो फोरोंगिरि हिसाबै नायनांगोन जे सोर गथ'फ्रा सानफ्रामबो फरायसालियाव फैयो आरो फैयाबा मा बेबस्था लागोन आरो फैबाय थानायखौ जों बोरै फोरोंगोन बेखौ फोरोंगिरिनि दायथ' दंथारो दा बेखौ लानानै सोरनि गथ'फ्रा बा फरायसाफ्रा मा रोखोमनि बेखौ जोङो न'फोराव इनफरमेसन हरनांगोन न'खरनि गार्जेनफोरनो जे नोंनि गथ'आ बिदि जादों बिदि जायाखै आमुक साबजेक्टखौ हादों आमुक साबजेक्टखौ हायाखै बेनि थाखाय जोथोन लानांगोन बे फोरोंगिरि बा फरायसालि आरो न'खरजों बिराद मोनसे सोमोन्दो थानांगोन आरो आफादफोरजों मोजां सोमोन्दो थानांगोन बेखौ दा होमबासो जोङो माखासे ट्रेडखौ जों लांनो हागोन दा बेयाव रांखान्थिनि बेबस्था बेयो गेप जादों निस्सय गेप जादों दा बेखौनो बे मेकानिजमखौ जोंनि फोरोंगिरिजों लोगोसे जोंनि समाजा बेखौ लानांगोन आरो नङाब्ला बेखौ जोङो लांनो हानाय नङा दा दिनै जोंनि रांखान्थिनि खोथा बुंबाय जोंनि बर'फोरनि रांखान्थिनि बेबस्थाफ्रा बारा मोजां नङा दिनै गोबां बर'फ्रा दिनै हाजिरा मावना जायो बा माखासे फिसा आबाद मावना जायो खिन्थु उन्नत रोखोमनि मोनसे आबाद मावनो हायाखै दा बेखौबो जों नोजोर होनांगोन रांखान्थि बेबस्थाया मोजां नङिनि थाखाय जोंनि फरायनाय गथ'फोरखौ जों मोजां फोरोंहोनो हाया बा जों बेखौ साननो हानाय सम होनो हाया जोङो जे गथ'फोरखौ हराव मा समाव फोरोंनांगौ गथ'फोरखौ फुङाव माबायदि समाव फोरोंनांगौ माबायदि जाहोनांगौ माबायदि गानहोनांगौ आरो जोंनि साननाय हनाय मेन्टेलिटिफोरखौ गथ' उन्दै समनिफ्राय जोंनि आखलखौ बोरै दानांगौ बेनि सायाव जोंनि मानसिफ्रा बारा गुरुत्त' होआ सांग्रांथि नङा दा बेफोरनि थाखाय जोङो जायो दिनै गोबां फरायसाफोर दङ जाय फरायसाफोरा आखलफ्रा थिग नङा दा बे आखलखौबो जों दानांगोन दा आखलनि थाखायबो गोबां सोनारो आरो बेफोर खोथाखौनो दिनै धोरोमसालिफोराव जों सावरायनांगोन बाथौआनो जा ख्रिस्टियानानो जा ब्रह्मआनो जा जोंनि बर'फोरा जेसेबां धोरोमाव थायाथों मानो बे धोरोमसालिफोरावबो जों बेफोर गियानखौ उन्दैनिफ्रायनो होलांनो हानांगोन होमब्लासो जों गथ'फोरखौ मोजाङै मोनसे लेभेलाव लांनो हागोन बिदिबासो जों जागोन आरो
दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि थाखायनो खामानि मावगासिनो दं, बेखौ जों बयबो मिथिगौ। नाथाय गुबुन गुबुन आफादफ्राबो बे सोलोंथाइनि सायाव बेसेबां खामानि मावदों? आरो फंसे बाथ्राखौ सारनिफ्राय मोनथिनो नाजागोन दि राजखान्थि पलिटिक्सआ बर' फरायसाफोरनि जिउखौ माबोरै खहा खालामदो? माबा मोनसे गोहोम खोलैदों नामा बर' फरायसाफोरनि सोलोंथाइ लानायाव? राजखान्थिनि खोथा बुंबाथ' गोबां खोथा ओंखारलाङो। दा बेखौ खोब दा बुंथ'वा आङो, खिन्थु अब्लाबो एसे फंनैसो नोंथाङा सोंबाय जेथिया आं फंनैसोखौ बुंगोन। दिनै राजखान्थिगिरिफोरा दिनै पावाराव थानानै जिबायदि मावनांगौ, जोंनि बर' समाज हिसाबै जों बारा मावनाय नुवाखै। मानो होनोब्ला दिनै दुलाराय बर'सा आफाद हिसाबै गोबां सोलोंथाइखौ लानानै जुजिबोबाय दङ आरो दिनै समाव लेखा मोना, जों दिनै नांगौ बायदि फोरोंगिरि मोनाखै, नांगौ बायदि फरायसालि गैया, जायनि जाहोनाव दिनै जोङो जोंनि स्टुडेन्टफ्रा बा फरायसाफोरा दिनै नांगौ समाव मोजाङै मोनसे फरायनो हानाय मोनसे बेबस्था मोनाखै। दिनै लेखाखौ लानानै बा बिजाबखौ लानानै जोङो गोबां धरनाबो होनांगौ जाबोदों आरो दिनै फोरोंगिरि गैयिनि थाखाय बा जोंनि बर' बिजों फरायसालिफ्रावबो दिनै बर' रोङि फोरोंगिरिफोरखौ थिसनना हरदों, जायनि जाहोनाव बै थिसनजानाय फोरोंगिरिफ्रा दिनै बर' रावखौनो रायज्लायनो रोङा आरो बिनि थाखाय दिनै फरायसाफोराबो बेनिफ्राय मा मोननांगौ गियान मोननांगौ बेखौ मोननो हायाखै। दा बे गोबां प्रब्लेम। दिनै आसाम सरकारा जोंखौ बिराद नारसिनदों, बेसो नंखागौ। दा बिनि थाखायनो दिनै आन्दलन खालामनानै दिनै मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे NDFB बायदिसिना जोंनि मा होनगोन आन्दलन खालामनाय हान्जाफोर दिनै बिटिआर मोनसे सुक्ति लाबोदों बेफोरखौ लानानै। दा बे बिटिआर सुक्तिजों दिनै इडुकेसन सोलोंथाइखौ जोङो सिदा सिदियै सेपारेट डाइरेक्टरनि खोथाखौ लानानै फैदों। दा सेपारेट डाइरेक्टर गैयिनि थाखाय जोंहा गोबां प्रब्लेम जादोंमोन, बेखौ बयबो मिथिगौ। दा बेखायनो दिनै बे सुक्तिनि गेजेरजों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बेखौ लाबोनाय जादों। दा बेखायनो दिनै आं पलिटिकेलनि खोथा बुंब्ला बेखौ मोनसै दे जोंनि BTC ओनसोलाव थानाय जाय दिनै पलिटिसियानफोर दङ, दिनै MLA दङ, मिनिस्टार दङ, MP दङ आरो दिनै BTC खुंथाय दंमोन हाग्रामा बिथांनि दैदेननायाव। दिनै बिथांमोनजों बिराद आसा खालामदोंमोन, जों मिजिंथिदोंमोन, जों जिहेथु जों BTC बाहेरनि बर'फोर, BTC बाहेरनि बर'फोराबो गोबां दिनै मोनसे माबायाव भुगिना दङ। दिनै बिथांमोना दिनै जोंनि बर' बिजोंनि खोथाखौ लानानै गोबां बुंनांगौमोन बा सावरायनांगौमोन जे जोंनि बर' बिजोंनि हालोदा मा जाना दं, मा जानो हायाखै आरो जोंहा फोरोंगिरिनि मा प्रब्लेम दङ, दिनै फरायसालिनि मा प्रब्लेम दङ आरो बिजाबनि मा प्रब्लेम दङ। नाथाय बेफोरखौ जों बै समाव जों एसेबो दिनै बुंनायखौ खोनायाखिसै बा दाबि खालामनाय खोनायाखिसै, जायनि जाहोनाव दिनै बर' बिजोंनि हालोदा मोजां नङा। नोंथाङा बुंनो नागिरदों जे बर' बिजोंनि हालोदा मोजां नङैनि जाहोनखौ गभर्नमेन्ट बा दैदेनगिरिफोरनि सायाव नोंथाङा जाबसिन हरनो सानो आरो? जाबसिननो माने जायखिजाया पलिटिसियानानो जा, जायखिजाया मानसि सुबुङानो जा, पावाराव थानाय समाव जि बर'नि नागारनो हायै इसुसफोर दङ, जाय इसुसखौ गारनो हाथावा जाथि हिसाबै बा हारि हिसाबै, बेखौ मावनाया गोनांथि दङ, बेखौ मावथारनांगोन। नङाब्ला दिनै जोंनि जाथि हिसाबै थांना थानाया दोरोदलांगोन आरो बिदिनो जों मोनसे जाथिया जोबलांनोबो हागौ। आं बेखौ नोंथांमोननि बे निउसनि गेजेरजों आं फोरमायदों। बर' फरायसाफोर होननानै बुङोबाथाय माने बर' बिजोंल' नङा, इंलिस मिडियाम जा, आसामिस मिडियाम बा जायखिजाया मिडियामानो जाया मानो, माने बर' फरायसानि जा पास जानायनि उथ्रिनायनि जा हार, बेयो बर' फरायसा होनबाथाय माने एसे गाहायाव जाखायो आरो। ओरैनो गर हिसाबै रुजुना नायबाथाय 55 जौखोन्दोनिफ्राय 60 जौखोन्दोल'सो ओरैनोबाबो पास जाखायो आरो, बर' मिडियामल' नङा जायखिजाया मिडियामाव। जुदि बिदि थांबाय थायोब्ला बर' फरायसाफोरनि इयुन, बे इयुना माबोरै जागोन होनना नोंथाङा सानो? बेनोथ' जोंनाव बर' बिजों फरायोब्ला मोजां रिजाल्ट लानो हाया बा फरायनो हाया, बिदि मोनसे साननाय जोंनाव फैबाय थायो। दा बिदिनो गोबाङानो दिनै इंलिस मिडियामावबो हरदों आरो दिनै आसामिसावबो हरदों बा गुबुन गुबुन मिडियामाव हरदों। दिनै जों नुबाय इंलिस मिडियाम फरायनाय जोंनि बर'फ्राबो बा आसामिसाव फरायनाय बर'फ्रा स्टुडेन्टफ्राबो दिनै जिथि फारियाव दिनै मासि लानो हायाखै। दिनै गुबुन मिडियामाव फरायोब्ला जे बिराद मोजां मोनसे रिजाल्ट लानो हायो, दिनै बेबो नङा। बे गाव गावनि सायाव सोनारनाय आरो दिनै गाव गावनि सायाव जुजिनाय, बे सायाव सोनारो। नोंनि नखरनि बेबस्था, गावनि फरायनायनि, गावनि जोंनि समाज। दा जोंनि समाजानो जुदि मोजां नङाब्ला बे हालोदाव जोङो उथ्रिनो हानाय नङा। बेखायनो सोरबा सोरबा सोंथिबो सोङो जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' मिडियाम फरायनायखौल' मानो बरायो? जों दिनै बर' बिजोंखौ जोङो बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो गोबां मोनसे स्टेटास होनानै लाबोबाय थादों, जायनि जाहोनाव जोंहा बेहाय बर' रावनि थांना थानायनि खोथा दङ, जाथि हिसाबै थांना थानायनि खोथा दङ। दिनै बर' बिजोंखौ जों जे
उथ्रिसार होनायनि खोथा दङ बर' बिजोंखौ दिनै मुलुगनि दरबाराव जों लांनायनि खोथा दङ दा दिनै HDLआव आगान होबाय जोंनि बर' रावा दा बेखौ दिनै जों लांनांगोन बे लांनांगौ दायथ'आ साफ्रोम बर'फोरनि मोनसे बिबान दिनै बर' बिजोङाव फरायोब्ला बा गावनि बिमा रावजों फरायोब्ला साबसिन खोथाखौ जों बुजिब्ला जोङो फरायनाय मोनसे लेभेलाव जों लांनो हायो दा बेखायनो जों साननांगोन जे बर' बिजोंखौ लानानै जों बोरै लांनो हायो बेखौ जों मोजां सिन्था खालामनांगोन दा बेखायनो आंनि खावलायनाया बेनो दिनै जोंनाव सासे सानै बर'फोरनाव रां रुफा थानायबो जाबाय दा बिथांमोनाबो दिनै रां रुफाखौ मोजां बेबहार खालामनो रोङाखै खोमा जों नुदों दा बिथांमोनाबो मावनांगौ हाबाफारि दङ जे बर' बिजों बर' जाथिखौ थांना थानायाव दिनै जोंनि मावनांगौ हाबाफारिया मा बेखौ जों साफ्रोम बर'फ्रा जों साननांगोन नों पलिटिक्सआवनो था समाजखान्थियावनो था धोरोम खान्थियानो था जायखिजाया बिथिङाव थायाथों मानो दिनै बर' रावखौ जोङो मोजां नोजोर होनानै खामानि मावनांगौनि गोनांथि दङ दिनै बर' फरायसाफोरखौ माने गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जा सांग्रांथि मेल बेखौथ' लाबाय थाखायो दुलाराय बर' फरायसा आफादा बेनि अनगायैबो गुबुन गुबुन आफादफोरा जेबो बिबान गैला नामा ना दुलाराय बर' फरायसा आफादनि बे सांग्रांथि मेलानो बर' फरायसाफोरखौ थुलुंगा होनायाव जथेस्थ' नामा नोंथाङा मा बुङो बेनि बेलायाव दा बेथ' दुलाराय बर' आफादजों मावखागोन दा मावनांगौ बयहाबो दंमोन दा बबे आफादनि आइडिय'लजिया माबायदि जों मिथिजोबा खिन्थु आइडिय'लजिजों खोथा गैला दा बर' हिसाबै बयबो आफादा मावनांगौ बे हाबाफारिया जोंनो बयनावबो दङ खारन बर' फरायसा आफादाव थानानैनो गोबां सुबुंफोरा दिनै गुबुन गुबुन दैदेनगिरि जालांबाय दिनै बर' फरायसा आफादाव थानानै जि बाथ्रा बुंदोंमोन दिनै सोरबा सोरबा बावलांनाय बायदि जों नुयो दा जिखि लेभेलाव थायाथों मानो बर' बिजोंखौ फोथांना लाखिनाया दायथ'आ बयनावबो दङ आरो बेखौ मावनांगौआ बयनावबो दङ दिनै बिनि सायाव आबोबाबो गोबां सांग्रांथि मेल लानो हायो बर' थुनलाइ आफादाथ' लाथारनांगौ बिनि सायाव दा बेखायनो दिनै जों खावलायगोन बयबो बर' सुबुंफ्रा बयबो आफादफ्रा बेखौ लानांगौ आरो बेहाय गुबुना लायो लाया बेलेग खोथा खिन्थु जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बे सांग्रांथि मेलखौ जों लाबायानो थागोन आरो दाबो जों लादों उनावबो लागोन आरो लाबाय थागोन बेखौ बे जोंनि मोनसे एंगारनो हायै मोनसे हाबाफारिखा माने सारनिफ्राय बेखौ मोनथिनो लुबैगोन दिनै बर'नि गोबां आफादफोर दङ बर' थुनलाइ आफादनिफ्राय जागायनानै दुलाराय बर' फरायसा आफादसिम बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन आफादफोर दङ बिसोरो बर' फरायसाफ्रा जायखिजाया 10 थाखोआव उथ्रिबाथाय बयनोबो बरायो बे बरायनानै मान बावनानै थुलुंगा होयो फरायसाफोरखौ बेखिनियाल' जथेस्थ' नामा फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि ना गुबुन मोनसे लामाबो दंबावो गुबुन राहाफोर दं नामा बरायनायाथ' जोबथा नङा जों बेखौ जास्ट थुलुंगानि मोनसे बोसोन होनाय बायदि जायो जे एनकारेज होनाय जायो जे नोंथाङा दिनै फार्स्ट डिभिजन मोनबाय आरो बिनिसो साबसिन आरो जोङो फरायनो हाबावनांगोन आरो मोजां मोनसे रिजाल्ट लाबावनांगोन आरो गावनि जिउजों लोगोसे गावनि न'खरनि जिउजों लोगोसे जोंनि बर' समाज आरो जोंनि सुबुं माहारिखौ मोजां मोनसे ट्रेडआव लांनाय बा मोजां मोनसे समाजाव लांनाय बेखौ लांनाय दायथ' दङ बेखौ थाखाय जोङो मोनसे एंगारेज जायो जायफोरा सेथि थाखोआव उथ्रियो आरो बिदि होननानै नैथि थाखोआव उथ्रिनाय बा थामथि थाखोआव उथ्रिनाय थार्ड डिभिजन बिथांमोनखौबो जों रोङा होननानै जों बुङाखै बिथांमोनाबो मोनसे टेलेन्ट दङ गोबां दं साफ्रोम सुबुङा मोनसे टेलेन्ट थायो बिदि होननानै जे थार्ड डिभिजनाबो बिराद मोनसे गाज्रि अबस्था थानांगौ बा जेबो रोङा बे नङा जों बे समाव थार्ड डिभिजनानो जा सेकेन्ड डिभिजना बयखौबो जों बरायो गोरबोजों नाथायबा जोङो फार्स्ट डिभिजन मोननायखौ जोङो बरायो बेनो जाहैबाय मा बिथाङा खस्थ' खालामदों रोंदों जुजिनो हादों बेखौ लानानै जोङो बरायनानै मोनसे थुलुंगा होनाय जायो जायनि जाहोनाव दिनै दुलाराय फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म बान्था होयो आरो धेमाजि जिल्ला हिसाबै थांनाय बोसोराव जों मोन्दोंमोन नाथाय देग्लाय मोननो हायाखिसै बेनि थाखाय जोंहा दुखु थाबाय आसा खालामो फैबाय थानाय समाव जों बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो हागोन बेखौ मिजिंथियो सारनिफ्राय बे SSLC आनजादनि सोमोन्दैनो जोबथि सोंथि सोंनो लुबैदों जे जायफोर फरायसाफोरा देग्लाय 2020 मायथाइनि SSLC आनजादाव उथ्रिसार जानो हायासै फेल जाबाय बिथांमोननि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बिथांमोननो मा मेसेज हरनो सानो सारा बिथांमोनखौ आङो बरायदों जे गोबां जाहोननि थाखाय सोरबा उथ्रिनो हायाबो जानो हागौ बा थार्ड डिभिजन उथ्रिदों बे गेदेर बाथ्रा नंला जिउआव जेननायाबो देरहानायनि मोनसे लामासो बेखौ जोङो गोरबोजों बजबनो रोंनांगोन बा बुजिनो रोंनांगोन दिनै फेलार जादों होननानै दिनै जना थानांगौनि खोथा गैया दिनै नाफोरखौ जों नायो हदाय
नाया बोहैनाय दैनि उल्था खारो माने जुजिनाय मोनसे दा बेखायनो जोंबो गावनि फेलारखौ लानानै जों जुजिनांगोन जे आं मानो दिनै फेलार जाखो आं मानो दिनै बे थासारियाव फैखो बेनि थाखाय आं हदाय जुजिनांगोन दा बेनि थाखाय साफ्रोम उथ्रिनो हायै जोंनि फरायसाफोर दङ बा सेकेन्ड डिभिजन बा थार्ड डिभिजन दङ बिथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोना जेहाय जेबो बेले बेजे साननांगौथा गैया गावनि लाइफखौ लानानै जुजिनांगोन नाजानांगोन नाजायोब्लानो गावनि थांखियाव सानसेब्ला मोनहैखागोन बे रोखा साबायखर थाबाय सारनिसिम दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों सारनिफ्राय जों माखासे बाथ्रा मोनथिनानै लाबाय आरो बे हाबाफारिनि गेजेरजों सारनिफ्रायनो बेखौ मोनथिबावनो लुबैगोन दाखालिसो आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि जा बिटिएडिआवथ' बर' बिजोंजों फरायनो कम्पालसरि फरायनांगौ बेखौ फोसावबाय बा फरायसालियावबो बांगालि मिडियामखौ फरायनांगौ होननानै फोसावबाय लोगोसे जायखिजाया बेनि बे मोननै जायगानि बाहेरायाव थानाय बर'फ्रा आसामनि बर'फ्रा बा जिखुनु फरायसाफ्रा आसामिसखौ फरायथारनांगोन होनना मोनसे बायध'थामुलक जाबसिनना होनायनि बाथ्रा बुंदों बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै नोंथांमोना मा बुंगोन बेयावथ' मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि कास्टम बिथां लोगोसेयै सासे नेहाथारि जोंहा खोरोमदाव औवारि बिथांमोना फोसावखाबाय अब्लाबो नोंथाङा सोंदों हिसाबै आं बेखौ बुंगोन जे बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बेखौ मालाबा गनायनो हाखायाखै सिगाङावबो आसाम सरकारखौ खावलायबोखादों सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननो बा आसाम सरकारनो दा बेहाय जोङो आरो बार्डेन लाफिननो हाया दिनै बेहायनो गोबां बार्डेन दंखायो आरो गुबुन रावखौ लानानै जोङो बेहाय बार्डेन लानांगौनि गोनांथि गैया बिदि होननानै जोङो आसामिस रावखौ नेग्लेक्ट खालामदों दा मुगैदों बे खोथा नङा साफ्रोम बिमानि रावखौ जोङो बोजबो नाथाय बर' बिजों हिसाबै जोङो दिनै बे समाव मोनसे बार्डेन आरो लाफिननो हाया बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै रोखाखा आरो बेयाव बर' थुनलाइ आफादाबो बेखौ खावलायनांगोन आसाम सरकारखौ दा बे खोथाखौ जोङो बुंगोन स्पस्त'यै दा दिनै बर' बिजों हिसाबैसो आसामाव मोनसे सेकेन्ड मोनसे बिजों दङ बे हिसाबै जोङो बर' बिजों हिसाबै जों बेखौ जुजिबाय थादों बा नाजाबाय थादों बा बेखौ जोङो जुजिखानांगोन दा बेहाय आसाम सरकार बेखौ खावलायगोन जाहाथे नेक्स्ट आरो बिदि गुबुन हारिनि रावखौ जोंनि साबजेक्ट हिसाबै बेहाय नारसिननाङा बेखौ जोङो खावलायगोन जाहाथे जोंनि मोनसे रावखौ जोङो मोजाङै मान होनानै जों लांनो हायो बा जोंनि बिजोंखौ जों मोजाङै फरायहोनो हायो बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौ सानफ्रामबो गनायबाय थागोन माने सार दा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जा बर' डिरेक्टर सेपारेट बर' डिरेक्टरनि खोथा बुंनाय जादोंमोन बे बेसेबांसिम इमप्लिमेन्ट जादों दा बेखौथ' थांनाय आसाम सरकारा केबिनेटआवबो थांखि लाखाबाय बेथ' जाखागोन आरो बेहाय बिटिआर सुक्तियावनो दंखायो बे हिसाबै बे जाखागोन दा कभिड-19नि मुङाव जेनेबा एसे गेप जादों बेखौ सुफुंनो हागोन जेरैखि जाया बेथ' रोखाखा जिहेतु सुक्तिबो खालामखाबाय बिटिआरआव बेखौ साननांगौ खोथा गैया बे जाखागोन आरो बेनो जोंनि थाखाय बिराद मोनसे मुलाम्फा नङाब्ला दिनै जों बर' बिजोंखौ लाखिनायनिबो गोबां मोनसे गाज्रि थासारियाव दंमोन आरो दा जोङो गोसोबानो दिनै डाइरेक्टरनि गेजेरजों जोंनि बर' बिजोंनि बिजाब फोरोंगिरि स्कुलनि बिल्डिं दा मा माने जोंनाव थासारि फैगोन बेखौ जों गोसो बायदि दिनै बेखौ सुफुंनो हागोन दा बेजों जोंहा बिराद मोनसे मुलाम्फा जागोन आरो बे जोंनि बिराद गिदिर मोनसे फिथाइ साबायखर थाबाय सारनिसिम आङो सारनिसिम जोबथि सोंथि सोंनो थाखाय आवगायबाय दिनैनि हाबाफारिखौ बे जोबथि सोंथिनि उनावनो फोजोबनो सानबाय दाथ' दुलाराय बुहुमावनो कर'ना भाइरासनि जाबायदि साग्लोबसारनाय बेनि थाखाय गोबां फरायसालिफोरानो बन्द' जानानै दङ फरायसालिमा गासिबो बन्द' जानानै दङ बे बेलायाव फरायसाफोरा माबोरै हालोदाव दङ बिसोरसो मोनथिसिगौ बे बेलायाव सारा फरायसाफोरनिसिम मा मेसेज हरनो सानो गासिबो फरायसाफोरनिसिम बे कभिड-19नि जिथु थासारि बेहायथ' फरायसालिफ्रा गासिबो बन्द' जानानै थाथ'बाय बेयाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै अनलाइनबो क्लास होबाय थादों दा बे अनलाइनखौ जोंनि साबैसे सुबुंफोरा नोजोर होनानै खानो हरदों जोंबो नोजोर होनो हादों आरो जों धेमाजि जिल्ला हिसाबैबो मोनसे वाट्सएप ग्रुप खुलिनानै फोरोंगिरिफोरनि मबाइलफोरखौ एड खालामनानै वाट्सएपनि गेजेरजों जोङो फोरमायहरबाय थादों बे समाव आङो खावलायगोन बयखौबो जोंनि फरायसाफोर जोंनि फोरोंगिरि बिथांमोन आरो न'खरनि गारजेनफोर
बयबो दिनै बेयाव स्कुलाव थांनो हायाखै बा बन्द हिसाबै फरायहोनाङा बा माबा मोनसे खालामनाङा बे नङा जों गासिबो नोजोर होनांगोन जे आंनि गथ'आ दिनै अनलाइननि गेजेरजों माबोरै फरायनो हायो आरो जाय बिथांमोना दिनै अनलाइनाव नायनो हाया बिथांमोनखौबो दिनै फोरोंगिरि बिथांमोना सोंहरनांगोन खबर लानांगोन जे फरायदोंना फरायाखै बिनि सायाव नोजोर होनांगोन नङाब्ला जोंनि दिनै बर' फरायसाफोरनि फरायनायनि हारा गोबां खमायलांगासिनो दङ दिनै कर'नाखौ दाय होनानै बा बेखौ दिनै एरायनानै ओरैनो जों थायोब्ला बे जोंनिफ्राय गिदिर मोनसे गोरोन्थि जागोन बेखायनो साफ्रोम जोंनि सांग्रां जोंनि बर' सुबुंफोरा बिनि सायाव नोजोर होनानै खामानि मावनांगौनि गोनांथि दङ आरो मावनांगोन जोङो मानोना दा बे इयुननि जोलैनि खोथा दङ दिनै बर' हारि हिसाबै थांना थानायनि खोथा दङ जोंनि बर' हारिखौ दिनै मुलुगाव फोसावनायनि खोथा दङ बेखायनो दिनै जों खावलायगोन जे बयखौबो बे अनलाइननि हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय जोंनि जिल्ला आफादनिफ्राय जोङो खावलायनाय जाबाय साबायखर थाबाय सारनिसिम बे समाव दिनैनि जा हाबाफारि बेखौ जों फोजोबनो सानबाय जोबथियाव Prime24 हेडलाइन्सनि गासैबो नायगिरिफोरखौ साबायखर जासिनानै दिनैनि जोंनि हाबाफारिखौ बेखिनियावनो फोजोबबाय गोजोन्थों।